सेलेना दंबावो नोंना मिथिबाय गंनै दंबावो गाबोन गंसे समफोर गंसे गंनै दं बिथाङा 4 बोसोर जाबाय जि दाना फाननाया दाजेननायनिफ्राय दासिमाव गांबेसे दादों हेल' एभ्रिवान गुड आफ्टारनुन गोजोन बेलासि खुलुमबाय लोगोफोर वेलकाम बेक टू माय निउ ब्लग इन टुडेस लयल्टी चेनेल आंनि टुडेस लयल्टी चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे दिनै बेलासिनि गाहाम हामलायनायजों दिनैनि गोदान ब्लगआव बरायनानै लाबावनाय जाबाय दा नोंथांमोना नायलांदो आं नोंसोरनो मा मा देखायलांनो हायो बेलासि समाव अब्ला नायलांदो नोंथांमोनहा नेखौ नुजेनबाय नै नोंथां महन्त नार्जारिया खुन्दुं थुनगासिनो जन्थरजों महात्मा गान्धी बायदि वा गोरोंथ' नों नों दाजेननायनिफ्राय दासिमाव गांबेसे दादों बे खामानियाव नांथाबनाया बेसे गोबावसै बिथाङा 4 बोसोर जाबाय जि दाना फाननाया जोबनायखौनो आन्दाज मोनलायथारासै दा सासे नैबे हासिबखौ बिदों न' हासिबा दा लोगोफोर दिनै बेलासिनि ब्लगआ बिराद मोजां जागोन मानोना दिनै बिराद मोजां बोथोरा जेरैबो गुफुंलाबायनाय गैया बिफां लाइफां स्रां स्रां जोबनै साफा जाजोबदों अखा हाग्लायनानै बिराद हाखाबाय अखायाबो थान्दा अखानायै दिनै नायनो समायना नुजोब्बाय जायगाफोरखौ खिलिहांजोब्बायबो नै बिलाइफ्राबो दा नै बोरमाफ्राबो खुसिजों रंजादों लामा सामा थाबायग्लांदों ओमफ्राय आंबो दा नै बेलासि समाव लामाथिं फैबाय नायदिंलाबायनो बिफां लाइफांफोरखौ बिराद मोजां दिनै बोथोरा ट्रेक्टराबो सुनासै नै सुखानाय बायदि जाखाबाय अखाजोंनो अखा सियै बाब रागा जोंनासो दं माथो दुगैनाय बायदि जायाखै दा बोरमा मेन्दाफ्राबो नै दुगैनाय बायदि जाखाबाय साफानो दा नै बिराद साफा दिनै बोथोरा नायनो मोजांथार जेरैथिंबो साफा नुजोबथारबाय हाद्रि हाला बिफां लाइफाङाव नांफबनानै थानाय सेस साफा खारजोब्बाय दिनै अखा हाग्लायनायजों हां मोनलायसिगोन मैगं थाइगंफ्रा बिफां लाइफांफ्रा दा नोंथांमोना माबायदि मोन्दों अखा हानायखौ कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर बिराद साफानै लोगोफोर दिनै बिराद मोजां बोरमा मेन्दाजों लकेल बोरमाजों गोसोम गुफुरहां माहां दा नै बेखौ होगासिनो आं गग्रायाव दा नै मासे गाखोजेनबाय आरो माखासे दंबावो ओइ नोंहा मारै खबरा दा नै बोरमा होबोखांनानै न'आव हाबफैफिनबाय आङो नै बेहा मैया सेलेन होनानै राखांनानै सिला सिबफिननो हालायलायबावबाय सिलाथ' नङा नै खामसालि सिबगासिनो सेलेना दंबावो नोंना मिथिबाय गंनै दंबावो गाबोन गंसे समफोर गंसे गंनै दंबावो बोरमा थिनो गाबोन मा बायदियाव होजागोन दा बायदियाव हनै जि दाग्राया मालाय दुगैखांबावबायसो मालाय थाव नारेंखलखौ फुनदों कक'नाट अइल सालिमार कम्पानि दा ओरै थांलाबायसां मिथिंगानि समायना महरखौ नायदिंनो नैबावथ' बिराद हाद्रिमोन नै मैया अखा हानानै थोबसेबो गैला हाद्रियानो बिराद मोजां नुजोब्बाय मा लाबोखोरा मा जेनेरेटर लाबोलाबायखो
नै लावा बिराद थायखाबायलै सुइथि बाब गाइस एभ्रिवान नोंथांमोना नायबानो जाबाय नै बिराद मोजां थायबाय लावा बाब्रे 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 ये नुवाखै दाल' थायखाबाय अखा हानायजों साबसिन जाबावबायसो नैबावबो दै दंलायबावोसो नै बे हाखरा फायखानानि खि गारनायसोमोन लोगोफोर दा बेखौ फबफिननानै एसे हाखर थाबाय आरो बाव दै जमा जायो नै बेनो फिथाइ बिफां फांसेयावनो जाथ्र'नो हाया बिराद खस्थ'यैसो फोथांनो हादों बे बिफांखौ थांद'थाराखैमोन ओमफ्राय दा नै अखा हानानै बिराद मोजांसिन जाबाय हरसेयावनो बिराद बेन्दों लावबाय नै मोजाङालाय दाख्लैबो एसे मोजां जाखाबायमोन नोंथांमोना भिडिअ नुखादों ओमफ्राय दा साबसिन जाबाय आरो होनबाबो औ गावफ्रांजागोनबो ओमफ्राय नै लोगोफोर आंना फान्थावाबो बिराद मोजां जासिगोन एबाराव बुरजाथ' गैया जानो आन्था थेवबाबो बेनो मेरला 100 दालसोल' दं एबाराव बिराद मोजां थांसिगोन लाफाफोर दुन्दियाफोर खुबैफिनबा बिराद मोजां जासिगौमोन नैबाव बिराद गिदिर गिदिर थाइलेण्डना दं 10थासो दंबावो बिराद गिदिर 3 केजि 3.5 केजि 5 केजि बेबायदि जासिगोन ओमफ्राय नैबे जाबाय लुफ्रामनानै दोननाय लेट्रिन बाथरुम ओमफ्राय नैबे बिनि उननि बावनो थाबायनो नागिरदां नै गोलैबाथाय गैला दा नै लावा बिराद मोजां नुखाबाय बे मुदुफुल फिफाङा जाहैबाय नैबेयो बे फिथाइ बिराद मोजां जाबाय नै मुदुफुलाबो बिथिं माने मानबोलाबायबाय नै लाव बिलाइया ओमफ्राय नै ओरै फारसेथिं फैलायबाय आं लोगोफोर बे लाव बिफांनि खोलाजों ओमफ्राय नैबे जाबाय मुदुफुल फिथाइ सोरनिथिं मा बुङो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायबानो जाबाय जोंनिथिं मुदुफुल होनो बेखौ मुदुफुल फिथाइ बे लोगोफोर बिफां आरो फिथाइ मुदुफुल फिथाइ बिराद मोजां जाबाय जि गिदिर गिदिर जाबाय सेरनैसो जासिगोन ना थाइसेयाव ओमफ्राय नै लोगोफोर दा गय फुलियाबो नै रानहां माहां जालाजोब्बायमोन दा नै मैयानि अखा हानायजों बिराद मोजां जाफिनबाय दाबो नै बिलाइफ्रा अबावबा रानलाजोब्बाय गय फुलि ओरैबो गय फुलि लोगोफोर दा नै बिराद मोजां जाफिनजोब्बाय बिसोरो रानहां माहां जाजोब्बाय बे गय फुलिफ्रा दा नै अखा हानायजों बिराद मोजां जाबाय बेफोरावथ' हा बायदिसिनासो नांफबजोब्बायमोन दा नै माखासे थायबाय ओमफ्राय बोसोरनैसो जाबाय आरो थायनाया नै देग्लाय थायबावाखै बियो अबावबा थायनो रोङासै ओमफ्राय लोगोफोर नोंसोरनो मोनसे बुस्थु देखायबावनो नागिरदों आङो नैबे मा ड्रागन बिफां बे मारैबा आलदाथार लोगोफोर ड्रागन बिफांबाबो मारैबा फिसासिन बियो बिराद गोबावसै दा ड्रागन असे नंगौना नङा बेखौथ' मिथिला लोगोफोर नोंथांमोना सोरबा मिथिबा कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय दा नै फिसासिन बियो बे ड्रागन अरिजिनेलनिफ्राय बे माने बयबो गायग्रा ड्रागननिफ्राय बेखौ एसे फिसासिननि बिफाङा जि गोलाव लावो ओमफ्राय नै लोगोफोर मुदुफुलानि दंबावोसो मुदुफुल आरो बिनि नै खान्थाल दं खान्थाल सिङाव मुदुफुलनिबो नारें थुला थेङा रानबाय नै बेबो दालाया ओरै फारसेथिं गोथां नैबे नै अमानो थास' रुग्रासो बे बांसिन बर'फोरनावथ' बेबायदि बुस्थुखौ नुखायो अमा फिसियो नालाय बर'फ्रा दा बेयाव थास' बायसा रुयो आरो नोंथांमोना नायनो हागोन मा बुस्थु दं लावजों ओमफ्राय माइरं एंखुरजों रुनाय अमानो
बेफोर जाबाय बथल बलासो दंलाजोबो ओमफ्राय नैबे जाबाय लोगोफोर 12 मासिया फान्थाव 12 मास थायो बियो दा बिराद थायफिनसिगोन अखा मोननानै फिथाइया फिसा फिसा जायो बे फान्थावा 12 मास फान्थावा बांद्राय गिदिर देरा आरोखि बाब थाम्फैयाबो फिथाइया एसे गोरलै गोरलै ओरैनो बानलु फिथाइ बायदिल' फिसा फिसा बानलु फिथाइ बायदिल' नै दा मोनसे बुस्थु नायसैलाय बैग्रि फिथाइ देग्लायसो थाइजेनदों नैबे बैग्रिया नैबे बैग्रिया देग्लायसो थाइजेनदों लोगोफोर दाबो थाइनै थाइथामसोल' दं हाननाय नायलां बे गोमोन नांगौलै जोबथारनायाव आंगुर फिथाइया गोखैसोनाय जासिगोन नामा माथो फाननोबो हाया होद नैबे एसे गायनोखौ हानसैलां माथो मोनबाय नै गोथांसो गोथांथार बैग्रि बिलाथि दा लोगोफोरनो बैग्रिखौ जाबाय आङो ओरै फैफिननानै दैखरथिं गोखैबो नङा गोदैबो गैया जेबो रस गैया गोरलैसो नालाय गोथांथार नानो खुबैहरबाय आं आंना बिफाङाबो नै बाव खनायावसो दं मोनसे खथा बियो खथासे खथानै खथाथाम 3 खथा हांसोआ मा जाबाय थाखो बेलाय नै दाबो मोनलोङालै साहाखौ लोगोफोर बेलासिनि साहाखौ नै दासो साहा रं लाना फैदों सासे साहा रं मा साहा रं ने आसाम टि बिराद मोजां बियो मोदोमो बिराद मोजांनो आरो अबाव बे सिङाव कपन खारबाय थायोलै बेयाव गैया 10 थाखा मोनफिनो माला मोनलोंबावगोन जाखो दा नै सासे फैलायबाय डिस्टार्बनो मा लांफैदों नों बेलासिबाथाय फैयो फुंबाथाय फैयो सानसुआव फैयो गावखौ मबाइलाव देखायफाबाय थानो थिनो लोगोफोर नाय बेनो हा लोङो सा लोंना लोङा लोङो हो लोङो हि होनलाय हा हाथायाव रुजोबबाय दाबो दं आरो साहालाय लोंनो लुगैनाया हाबथारलाङो साहा लोंनाय टाइम जाबायना ओमफ्राय आरो नै दखानाव थांबावनांगौसो दा नै नेयै नेयै साहाखौ मोनलोंबाय लोगोफोर नै लोगोफोरा हाखाखौ हास्लाबखै नोरैसो हमदों ओमफ्राय दा दोनथावलाबो मालाबो मबाइल फंबाय फारसे दा बेबायदिनो लोंबाय थाबाय दा बे साहा लोंखासै आरो दखानाव ब्लदसै ओमफ्राय आं दिनैनि भिडिअखौ बारा गोबाव खालामनो सानासै लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय बेलासिनि ब्लगखौ ओमफ्राय नोंथांमोना जायफोरा आंनि भिडिअखौ मोजां मोनो लाइक खालामदो शेयार खालामदो कमेन्ट खालामदो आरो लोगोसे टु डिसप्ले इटिसखौबो साबस्क्राइब खालामलांदो गोजोन्थोंसै लोगोफोर